Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आरोबाव दिनैहाय आङो नोंथांमोननो बिहाइन्ड दि सिनखौहाय दिन्थिनो थाखाय सानबाय आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना साननैसो उनावनो मारुसिनि प्रडाक्शननिफ्राय लिंसारजों आंजों नैबे मिउजिक भिडिअखौहाय नुनो मोनगोन आरोना गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा नोंथांमोना फ्रियावनो 100 रुपिसनि एमाजन भाउचार मोननो लुगैयोना नोंथांमोननो दायो आङो मोनसे इजि ट्रिक खोन्थानो नागिरदों जेजोंहाय नोंथांमोना इजिलि 100 रुपिस एमाजन गिफ्ट कार्ड मोननो हागोन आरोना नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट सेक्शनावहाय पिन आप खालामनाय मोनसे लिंक दङ बे साइडआवहाय थांनानै नोंथांमोना नोंथांमोननि डिटेल्सखौहाय फिल आप खालामदो ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोना साइन आप खालामबानो दसे थानायनि उनावनो नोंथांमोननि फन नाम्बारावहाय 100 रुपिस एमाजन भाउचारखौ नोंथांमोना मोननो हागोन जुदि नोंथांमोना लाकिबासो दै मानो होननानै बुङोब्ला बे अफारा फार्स्ट 1000 इउजार्सनि थाखाय स' बेनि थाखाय नोंथांमोना थाबैनो थांनानै आंनि बे कमेन्ट फिन खालामना दोननाय लिंकआवहाय थांनानैहाय नोंथांमोना साइन आप खालामदो आरो लोगोसे बे साइडआवहाय गोबां गेम्सफोर दङ नाथाय बेनि गेजेरावनो आंनि फेभरेट गेमानो जाहैबाय टावार लिजेन्ड बे गेमावहाय नोंथांमोना गिदिरनिफ्राय गिदिरसिन टावार बिल्ड खालामनांगौ आरोना ओमफ्राय बे टावारा जेसेबांखिनि गिदिर जालांगोन एसेबांखिनिनो नोंथांमोना प्राइजेसखौबो बुरजा बुरजा मोननो हागोन आरोना स' गाइस नोंथांमोना स्क्रिनावहाय नुनो हागोन बेयावहाय इजिलि टावारखौ बिल्ड खालामनानै नोंथांमोना रां खामायनो हागोन आरोना बेयावहाय डिप'जिट आरो उइथड्र'आ एकदमबारे इजि आरो बेनि अनगायैबो गोबां पेमेन्टनि अपसन्सफोर दङ आरोना नाथाय नोंथांमोना बेयावहाय केयारफुल जानो नांगोन मानो होननानै बुङोब्ला माब्लाबा बेयावहाय लसबो जायो नालाय ओमफ्राय नोंथांमोना गावनि रिस्क लानानैनो गावनो गेलेबानो जाबाय आरोना स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव अलरेडि पिन आप खालामनानै होनाय दंखायो लिंकआ स' थाबैनो थांनानै नोंथांमोना साइन आप खालामदो आरो लोगोसे गोबां ब'नासफोर देरहानो हादो Betia, go, Betia. Mijing lagan lah. Mijing lagan. Pergi je nak. Ya, sini macam ada pun apa ni? दिखाई दे Ayo, dah sini sampai dah. Kau bisa nak ada. गाइस जोंना बे ड्रेसजों जोबथ'बाय आरोना दायो आङो ड्रेस चेन्ज खालामसै ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन नेक्स्ट ड्रेसआव बाट आं बे ड्रेसखौ खुनो बादोंमोन मानो होननानै बुङोब्ला आइ लाभ इट देट्स वाइ खुनो बादोंमोन आं मोजां जोंदोंमोन आरोना गोजानो र' समायदोंना समायाखै दायो गानबासो समायदोंलै गामियाव लानो नागिरबाय दोनैनिफ्राय आरो माइबानो गना सोरनि मबाइल माबायदि नुदों आंनि खानायखौ Korea एकदम. दे Tambah. Back. 5, 6, 7, go. Korea, khalaw dah kerja bau. Cut. फाइनेलि जोंना पेकआप जाबाय ना दिनैनि थाखाय मेंजोब्बाय गथ'फोरानो ओंखाम उखै जोब्बाय दा ओंखाम उखै जोब्बाय बिसोरो नोंलाय ओंखाम उखै दिनाव फैयाखै नानियालाय ओंखाम उखै दिनाव फैयाखै फन रायलायनानै उदै बुङाखै नामा नोङो आं सानदों फन रायलायबा उदै बुङो नानिखौ हरनांसिगोन रायलायनाया बारा जाबाय दा नाम्बारा खै नाम्बारजों रायलायदों फैसिगोन आरो सेफ खालामगोनलै नानिखौ बेसा नाम्बार नङा दै नों खै नाम्बारजों
lari ya? Pas number berapa malah? Thibai saya sudah ngkam menjayakin lah, ngkam sana thang sikan lah. दिनैनि प्रजेक्टनि थाखाय स्पेशली थेंक्स बावनांगोन नैबे बिथांखौ आब' निरुखौ स' थेंक इउ स' माच आब' आरो लोगोसे लिंसारखौबो थेंक इउ ओमफ्राय नैबे आब' थेंक इउ स' माच बिराद इन्टारेस्ट मोनदों जों बिराद मोजां मोनदों बेयाव फैजोबनानै जोंखौ बिराद माने रंजाफैदों आरो आसा लिंसार नों आंखौ मोजाङै सिनायोना सिनाया बेखौल' बुं इनकारेज खालामदों ओइ लिंसार आंखौ सिनायोना सिनाया लिंसार आंखौ सिनायोना सिनाया बिदि मानो डायलग होयोथाय खुदुमनाय दे मेथाइ खनदो आं खुदुमसै जोंना रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागोन जोंनि सिंगार गिताश्री गामसियारिनि बिमा खननोसै नामा जोंहा एसे लेजेन्ड खननोसै मिथिखायो खुदुमनाय hey खुदुमनाय नों खुदुमाब्ला आं खुदुमनोसै नों खुदुमाब्ला आं खुदुमनोसै खुदुमनाय बांद्राय खुदुमनाय बे जौ लोंदों खुदुमनाय वाव नै गोमोन दाङा तुदिबो हा मैथ्रुनायलाय जि मोजां अर्गेनिक ओंखाम जाहोग्रा जायगायावहाय फैबाय ओमफ्राय दा दखानाव माबा बायगासिनो नै जोङो ओंखाम जागासिनो इयाव गाइस आङो दायो सुटनिफ्राय सफैबाय आरोना ओमफ्राय सफैनानै आङो दुगैखांबाय ओमफ्राय दुगैखांनानैहाय आङो एसे माबायावहाय थांदोंमोन आरोना मोनसे जायगायावहाय ओमफ्राय बेनि थाखायनो नोंथांमोना आंखौ देलायनाय नुफिनदों माने आङो दुगैखांनानै आरामसे देलायबाय ओमफ्राय देलायनानै दा मोनफैबाय ओमफ्राय मोनफैखांनासो आं व्लग खालामनो सोलाबबाय आरोना मालाबा बिदिनो बावलायलाङो होनदो ब्लगारबाबो भिडिअ लाबाय थानो माबा थांबा ओमफ्राय सब मानसिजोंबो कम्फर्टेबल जायाना सोरबा आरो केमेरा साइ बेफोरबायदि थायो बा सोरबा कम्फर्टेबल जाया केमेरानि सिगाङावहाय फैनो थाखाय स' बेनि थाखायनो लानाय जायासै ओमफ्राय दायो जोङो ओंखाम जानो नागिरदों आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिया मा दङ दिनैहाय स्पेशेल नै बेयो जाहैबाय थारायखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आरोना थारायजों मटर आलु ओमफ्राय नै बेयो जाहैबाय ना फ्राय ओमफ्राय बेयो जाहैबाय आलु फ्राय ओमफ्राय बिथिं केरेला फ्राय ओमफ्राय बेयो जाहैबाय सबाय बिमा फ्राय ओमफ्राय बेयो जाहैबाय नाफाम मैथा नाफाम बायदि जानो फैगोन बारा नै खालिखौ लायाबाबो जागोन ना मोसानो लायाखै माबायाव दंमोन खिन्थु दायो फट' सेसन जागासिनो दङ खैराबारिनि टीम खैराबारिनि लकेल टीम नैया खैराबारि लकेल टीम ओमफ्राय केमेरामेन फैला बरगयारिनि नांद्रायनाय एसे मा बुङो जेबो बुङा आं दायो टाइम गैया आंहा बाय Aduh, apa? Bijung, soda lo.
50ला 50 Oh. Ano do yun na? Cut. Last week clear ka lang. Bukan nama Cina mana nggak Out aja kah? Beklay lagi kita dah. Beklay. Car. Le, mana zo car le. Next car, next. Next car. Next car. Car. Let's go. Car. Car. Car.